खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दाखालि रबिबारखालि गंसे दावबायगिरिफोर गाखोनाय बासआ जोबोद गोख्रैथिजों फैनानै लामा सेराव बेलथायफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों सोनाब बेंगलनि खारवायाव। बे गारिनि जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो सा 40 जन सुबुङा जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। बर' सुरक्षा आफादनि गाहाय नेहाथारि माधव राजबंशीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गावसोर बिटिआरनिफ्राय गासिबो बर' गामिफोरखौ दानख'नो थाखाय दाबि खालामगासिनो दं। नाथाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेखौ हेंथा होबोगासिनो दं होनना फोरमायदों। आरोबाव बिथां गाहाय नेहाथारि माधव राजबंशीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदों दि हिमन्त बिश्व शर्मायाबो बर' गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो नागारनानै समस्ति सोलायसोल' खालामनायनि थाखायसो भारत सरकारजों सावरायलायगासिनो दं होनना बुंदों आरो हुमखि होनानै बुंदों दि जुदि बर' गामिफोरा बिटिआरनिफ्राय दानख'जायाब्ला दिपेन बर' आरो हिमन्त बिश्व शर्माया बिनि थाखाय आयेन मथ' दायनिगिरि जागोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। जानबास हिन्दुस्तान के टिजारआ ओंखारबाय G5 सिरिजआव। मिथिनो मोननाय बादिब्ला जानबास हिन्दुस्तान के टिजारआ ओंखारबाय। सिरिजखौ बिथोनगिरि खालामदों खेबनै हादोरारि बान्था देरहानाय श्रीजित मुखार्जीआ। जुगरनाट प्रडाक्शन हाउसआ दिहुनदों बे जानबास हिन्दुस्तानी के सिरिजखौ। बेयाव हेर'इननि आखुआव फाव खालामदों तामिलनाडुनि जाखांफु फावखुंग्रि रेजिना कासान्द्राया। बेजों लोगोसे बर' हारिनि गिबिसिन नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनिफ्राय पस्ट ग्रेजुएट लानो हानाय जयन्त नार्जारीआ जानबास हिन्दुस्तान के हिन्दी वेब सिरिजआव फाव खालामनो खाबु मोनदों होनना मिथिनो मोनदों। बिथां जयन्त नार्जारीआ सा सानजानि थिउरिया बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिनि आखुआव फाव खालामदों। थिउरिया हान्जानि गाहाय दैदेनगिरि थाइबुर माराक मुंनि आखुआव फाव खालामदों बिथाङा। बिथां नार्जारीआ फोरमायनाय बादिब्ला G5 मुभि एप्सआव बे सिरिजखौ नुनो मोनगोन होनना बर'नि जाफुंसार फावखुंगुरा बुंदों। ब्रैथि रादाबाव दं। दिनै 10 जानुवारियाव बिटिआरनि माखासे दफाफोरखौ खामानियाव फैहोनायनि सोमोन्दै सावरायनो थाखाय दिनै बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सा 17 सोद्रोमाफोरा गोदान दिल्लीयाव रावना होलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोनहा नर्थ ब्लकआव हम एफेयार्सनि मिनिस्ट्रिजों बिटिआर गोरोबथाखौ खामानियाव फैहोनायनि सोमोन्दै सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्स हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय रबिबार खालि कार्बि आलं पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय 50टा साफोन बिखबआव सोनानै लाबोनाय 600 ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोनदों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि